गिबियावनो आङो निउस मिडिया नायगिरिनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्सन डेभिनि जानानै बयनिसिमबो आङो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। जे दिनै जोङो क'क्राझार जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्सन डेभि हिसाबै जिल्ला कमिटिनि माखासे बिबानगिरिफ्रा दिनै गेप्स जानानै दङमोन आरो बे जिल्ला कमिटिनि जे आफादगिरि नेहाथारिखौ जों गोदानै सेन्ट्रेल कमिटिया दिनै सोसनफिननानै होदों आरो बे हाबाफारिखौ जों दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जे मतामबिल बाजारनि नैबे कमिउनिटि हल सिङाव दिनै बे हाबाफारिखौ दिनै मावफुंनानै होदों आरो बेवहाय दिनै माखासे जिल्लानि सिङावनो जा मोनथाम साब डिभिसन दङ, बे क'क्राझार साब डिभिसन आरो गसाइगाव साब डिभिसन आरो परबजरा साब डिभिसन। दा बेवहाय जोंहा मोननै साब डिभिसनाव माखासे साब डिभिसननि जे मेइन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरनि जोंहा गेप्स जानानै दङमोन आरो बेखौबो जों दिनै आफादगिरि नेहाथारिफोरखौ जोङो गोदानै सोसननानै लादों। दा आसा खालामदों जोङो इउनाइटेड फराम अफ एक्सन डेभिआ दिनै हल आसामावनो दिनै जेरैबायदि मोनसे कमिटि दाफुंनानै जेरैबायदि जोङो जेंनाफोरनि सायाव दिनै खामानि मावगासिनो दं आरो जिल्ला कमिटि हिसाबै क'क्राझार जिल्लायाबो दिनै जथेस्थ' मोनसे आग लादों आरो मावगासिनो दङ। आलासि हिसाबै बेवहाय मिरुनिनो जोंहा दिदोम आफादगिरि सिला बसुमतारी बिथां आरो लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारि बिथां आरो गाहाय नेहाथारि रसराज बसुमतारी बिथाङाबो दिनै बेहाय बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना बेहाय जयैनो बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैदों। बेवहाय जोङो आयदा हिसाबै जे बे बोसोरनैयाव इउनाइटेड फराम अफ एक्सन डेभिआ दिनै जेरैबायदि जोंनि एक्स एन डि एफ नि जे जेंनाफोर दं आरो बेजों लोगोसे जोंनि समाजारि जेंनाफोरनि सायावबो दिनै बेहाय मोनसे सावरायलायनाय हाबाफारिखौ जों लादों आरो जोंहा माखासे जेंनाफोरनि सायाव गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सिङाव जेरैनोखि जों थाद'नाय गैयै जे सावरायलायनाय बिनि आपडेटफोरखौ बेवहाय दिनै जोंनि जे मावथि बिथांमोननि सिगाङाव दिनै फोरमायनाय जादों। बेखौनो आङो दिनैनि जे हाबाफारिनि गेजेरजों आङो रायजो राजा बा जोंनि मावथिफोरनि गेजेराव बेखौनो आं फोरमायहरनो लुबैदोंदि जे इउनाइटेड फराम अफ एक्सन डेभिआ दिनै रावनिबो मोनसे राजनितिक बेनाराव दिनै गैया। दिनै बे इउनाइटेड फराम अफ एक्सन डेभिआ इन्डिपेन्डेन्टलि दिनै जोंनि जेंना आरो समाजारि जेंनानि सायाव दिनै हाबा मावबाय थादों आरो बेखौ रायजो राजाया दिनै मिथिनानै लानाया मोजां आरो जों दिनै इन्डिपेन्डेन्टलि जोङो खामानि मावगासिनो दङ।